रनसाय, नों दिनै आंनि फानाव नाङाबा गला। नों आंनि मोजां मोननायखौ नेवसिना बिबारखौसो गावनि असे सानना लादोंमोन ना? नाय नों दिनै आंनि महरखौ। ददे आइ, नों एसेबां खुसि जानो नाङा फिसा। आं गामियाव थांथ'नोसै। नों दाबो बिबारनि महरावसो रनसायजों मोजां मोननायनि खोथा सावरायगोन। रनसाया दाबो बिबारखौसो हास्थायो। मोजाङै था फिसा, गावखौ जोथोनै लाखि। गोसोखौ जानला मेनला हगारस्रानाया मोजां नङा। नों मावनो लानाय खामानियाव आं हेफाजाब होबाय, नाथाय बबे समाव मा जागोन आं जेबो मिथिला फिसा। बेयो नोंनि आखायावसै। आयै, आंनि जाम्बि बिमा बुरै, रनसाया दिनै आंनि फाखनाव खुद गासनना लागोन आरो बेखौ आंसो मिथिगौ। बे बिबारनि महरानो आंखौ रनसायनि बिखायाव जायगा होगोन। औ दे, आं थांथ'नोसै। थाथ'दो, न'आवबो खामानि दङ। माबाफोर गोनांथि जाब्ला खबर हरफिनबानो जाबाय। सादु बाबानोबो दानहैनांगौ। थांनोसै आङो फिसा। दे थांदो। थारैनो आं दिनै आं बिबारनो आंनि मोजां मोननायखौ फोरमायना लागोन। बिबार, आं नोंखौ एसेबां मोजां मोनो होननानै दिनैसो साननो हाबाय। आं गावखौनो मानो बुजियाखैमोन। आं दि नोंखौ बेसेबां मोजां मोनो। दासो आंनि गोसोआव एसे एसे नोंनि फारसे साननाया फैदों। बिथ' रनसायसो। ओइ रनसाय, रनसाय भाई, ओइ रनसाय। औ, माथो खौरां नोंहालाय? माला फैखो? गवायाव थांनाया? उपाय गैया भाई, नोंहाबो आं गवायाव थांनायनिफ्राय खनसेबो खौरांबो लानो समखौनो मोनासैबा। आरे बन्धु, नों रां खामायनो थांनाय मानसिखौ आं मालाय बोरै डिस्टार्ब हरबाय थानो? माथो जायामोन? आरो माथो बोसोर मोननै बोसोरनैसो थानो होननायालाय मानो दानो फैखो? बेनोथ'लै रनसाय भाई, आं हजों मोनसे हटेलाव साफा खालामग्रा कर्मचारि महरै थादोंमोन। बेबादिनो 3 सप्तासो मोजाङैनो खामानिखौ मावगासिनो दंमोन आं। बे समावनो बबे दाउखा दन्दाया आंनि खर'आव खिलाना हरखो हमनोनो हायासै आं। बै दिनखालि हटेलाव सासे आफ्रिकानि फेमास बिजनेसमेनआ गासै हटेलखौनो बुकिं खालामदोंमोन। अब्ला आं मिथियैयाव बे बिजनेसमेननि बिसिखौ बेनि सेक्रेटारियेट सानना खावलायाव बिलिरफ्लांदोंमोनलै। अब्ला थिग बे समावनो बे निग्र' बिजनेसमेनआ आंखौ बेबायदि बिसिखौ खावलायाव दांनाय नुना पुलिसनो दैथायहरबायब्रा। बेनिफ्राय आंनि लोगोफोरनि खावलायनायाव आंखौ हटेल मेनेजारासो पुलिसनिफ्राय रैखा खालामबाय, जामिन खालामनानै लाबोबाय। बेनिफ्राय आंखौ लोगोफ्रा गिनानै खैफोदसो जाबावगोन माब्लाबा साननानै न'सिम दैथायहरबायब्रा फ्लाइटआव दैखांनानै। फाग्ला, बेबादि जायो सोरबा? फैसा खामायनो थांनाया मा जाम्बा जाम्बालै नोंलाय? मासे फाग्लालै नोङो। औ, नोंहा आंनि लाइफ जार्निखौ मिनिनोसो ओंखारदों। आंहा मा जादों नों मिथिगौ? ओमफ्राय नोंहालाय माथो खौरां? माथो ददिजोंसो लाइन लादोंनोलै? माथो नोंहा आंनो सन'बा मैया खिन्थाज्रांदोंमोनलै। आं बारा थाल लास्लाबलाय लाङासै। जाम्बा, आंखौ बेबायदि बुंलाबायनाङा। बिबारनि रुमसिम थांनि आं, एसे खामानि दं। मानो? थौ थांनोबा जेबो खामानि गैयाब्ला नोंबो। थोद, थांथ'ला दे आं। फुंनि ओंखाम जायाखैमोन, ओंखाम उखैसोदो। थांथ'दो नों। ना बिबारजोंसो एसे मेजेरलायबाय नामा नोंहा? लोगोआवनो एसे बोरैबासो जाबाय नामालै बाथ्रायालाय? थै जाम्बा, आंग्रां नांग्रां बखिबाय थायोलै नोंबो मानसिया। थादो होमबा थांसै।
दे थांदो। रनसाय, नों दिनै आंजों गेलेयाबा गबावगोन। आं दिनै नोंखौ आंनि गोरबोनि खालामना लाथारगोन खि लाथारगोन। बिबार, बिबार। फै हाबफै, नोंखौनो नेगासिनो दंमोन आं। ओमफ्राय नों मानो कल खालामालासै न'आव थांदोंमोन? मा जादोंमोन? फैस्लाब माने कुइसन, सिरि था नों। माब्ला बुजिगोन नों आंनि अननायखौ? रनसाय, आइ लाभ इउ। बिबार, नों दिनै मा जादों? मा नोंनि सिगाङाव एसेबां गावदांदां बिबारा गावनि मोदोमनायजों बारफुदों, नों बिदै सोबनो गोसो गैया नामा? नाथाय बिबार, नों जों माब्लाबाबो बेबायदि आखल दिन्थिनाय जायाखैमोन जे। रनसाय, नों मा बुजिनो? आं महरावल' बिबार, नाथाय आं ददेसो। मानोना आं नोंखौ गोबाव समनिफ्रायनो आंनि बिखानि देहाखौ गुसु खालामनो थाखाय नेनानै दङ। फै रनसाय, आंनि सेराव आंखौ बोजबफै। बिबार, नों दिनै एसेबां हरखाबै बोरै? नोंथ' आंजों माब्लाबाबो बेबायदि खालामफेराखै। फैना, फै आंजों फैना दसे। बिबार, नों बेफोर खामानिखौ मावखांनायनि उनाव जेबो गाज्रि साननाय लाबोनाय नङाथ'? रनसाय, नों जेबो हमनो हाया। आं नोंखौ गोरबोजों हास्थायो। आं नोंखौ जेब्लासिम नुजेनदोंमोन ना, अब्लानिफ्रायनो आं नोंखौ गोरबो बिखायाव जायगा होखादोंमोन। आरो नों आंखौ थाबै हाबा खालामनानै लादो। मानोना बारफुनाय बिबारा बांद्राय गोबाव थाया। नों आंखौ थाबै हाबा खालामदो ना। नों जेबो जिंगासिनो नाङा बिबार, आं नोंखौ थाबै हाबा खालामगोन। आंबो नोंनि सायाव जेबो हमदांनो हायाखैमोन दि आं नोंखौ बेसेबां मोजां मोनो। नाथाय नों नोंनि आइ आफानाव सोङालासै बोरै? दाद जाम्बा, बिसोर माब्लाबाबो आंनि साननायखौ फेलें खालामा। मिथिगौ। थिगैनो दं होनब्ला गाबोन कर्टआव ददेखौ लानानै 10 रिंगायाव थां। बेयावनो गाबोन जोंनि जुलिया जागोन, अके? अके रनसाय, आं जोबोद खुसि। आइ लाभ इउ सना, आइ लाभ इउ स' माच। नाथाय आंहा गाबोन कर्टआव गाननायनि ड्रेसानो गैया। नों आंखौ शपिंसिम लांदो ना। ओमफ्राय ददेया न'आव थांदों। आं जायखिजाया सोरखौबाबो लोगो लांफासिगोन दे। थ' होनबालाय फ्रेस जाहैग्रोदो, शपिंसिम थांसै। अके बेबी। रनसाय, नों दिनै आंनि उखैहाबनाय सोलेरखौ सुग्लायहोबाय। बा रे बा साधु बाबा, नोंनि बे थाबिसआ दिनै आंखौ हाजासे गोजोन होबाय। अरे बिबार, नों जाम्बिसो। नोंनि मुंजों आं दिनै रनसायखौ आंनि खालामनो हामारबाय। जुदि रनसाया बिबारनि महरखौ एसेबां हास्थायोब्ला, आं आंनि ददेनि गुबै महर मुस्रिखौ अरायनि थाखाय बावनो थाखाय राजि। बोरै बे थाबिसनि गोहोआथ' एसेबां गोबाव आंखौ हेफाजाब होनो हानाय नङा। आं बोरै बिबारनि महरखौ मोनथारनो होनबा माबा मोनसे खालामनांसिगोन। बिबार, दाबो जायाखै नामा? थांगासिनो। माय गड, माबायदि सिमां नुखो दिनै? रनसाय, नोंखौ बावनो साननानै आं न'सिम फैनाय जादों। नाथाय नों ददेजोंसो बिसना गंसेयाव थानाय सिमां बेबायदि आंजों मानो नुजाखो? नङा, बे सिमांसो। बेथ' सिमांसो। नाथाय अब्लाबो आं गोसोखौ उसुखुथु मोनदों। मा जादों? आरो रनसाय, नङा, बे सिमांसो। बे जानो हाया। हेमानोनो फन हरनाय नायना नायनोसै खोमा आं। हेमानोनो फन थुनाय नायनि र'। गोसोखौ एसे मोजां मोनदो। हेल' हेमा। सोरमोनबा? माबा, आं बिबारि। बे आइनि नाम्बार। नोंजों होनबा आयंआबो फैदों नामा? नङा, आं न'आवसो दं। मा? नों आंखौ मानो थगायखो? नोंलाय मैया रनसायजोंसो गारियाव थांदोंमोनलाय। नों थगायदों ना आंखौ?
हेमा नों मा बुंदों? बे बोरै जाथावना? आंथ' रुमाव थाङाखैना, आं न'आवसो दं। अब्ला मैया रनसायजों टाउनाव शपिं खालामहैनायालाय सोरथो जाखो? मा होनदों नों? दे दोनथ'लाय होमबा फनखौ रलाय। आं थाङाखैथ' आं न'आवसो दङ। दे दोनथ' होमबा दे, आं उनाव हरफिनसै। मा? बेयो बोरै जाथावना? आंथ' न'आवनो दं, अब्ला हेमाया सोरखौ नुखो? ना मैखुन रानिया बुंनाय रावा सैथो?